खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय ओमफ्राय नै आङो दिनै हांसो बेदर संनो नागिरदों आरोना नै हांसो बेदरा ओमफ्राय नै आं इयाव पियास हाना लाखाबाय आरोना पियास ओमफ्राय बे आलु ओमफ्राय नै सामब्राम गुफुर गरम मस्ला सामब्राम गुफुरजों हाइजें देनाय ओमफ्राय हाइजेंनि बिलाइ देनाय हालदै संख्रि थाबाना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै आं दा थाव होनोसै बथलाव सोनानै आग्लायनाय आं बेखौ होनोसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आंना साराया दुंबाय आरोना ओमफ्राय आं पियास होनोसै ओमफ्राय आं नै पियास होनोसै आरोना लोगोफोर आङो पियासजों आलुखौ होनोसै गोलैगोन थाइनो थाइ ओंख्रि संहोलां सा लोंहोलां नै आं सा होफैदों गाइखेर सा ओमफ्राय नै लोगोफोर पियासा आं बिदिनो होगोन आरोना बांद्राय खामहोआ नै ओमफ्राय नै बेदरा ओमफ्राय नै लोगोफोर आं बेदरखौ होनोसै आरोना नै ओमफ्राय नै लोगोफोर आङो संख्रि हालदैखौ होना होनोसै आरोना नै लोगोफोर बेदरा जोंना बेदरा जोंना मोजां एवखांबाय आरोना ओमफ्राय नै आं इयाव सामब्राम गुफुरजों हाइजें देना लानाया बेखौ होनोसै आरोना ओमफ्राय नै बियो हाइजें बिलाइ देनायमोन बेखौबो होना लाखानोसै आङो ओमफ्राय नै सामब्राम गुफुर गथा गथा सोर जानो मोजां मोनो बिदि बेदरफोराव होनानै मैगं दावबाय जाबाय आरोना बेखौबो एसे होना लानो आङो दायो एसे संनो आरोना लोगोफोर आं माबा देनायखौ होखांजोबखांनानै नै ओमफ्राय मुदुफुलमोन आरोना नै मुदुफुल हादोंमोन ओमफ्राय बेखौ होदेरनोसै मुदुफुलजों हांसो बेदर दै होनोसै आरोना लोगोफोर आङो इयाव बेदराव कालारिंनो मुदुफुलजों हांसो बेदरजों दै होनोसै दा आं लोगोफोर रेडि संगोन आरोना लोगोफोर बेखौ र' बाबार एसे आरोना दा गोदौबाय आरोना लोगोफोर जोंना आं ओंख्रिखौ नायनोसै आरोना लोगोफोर नै जोंना रानजोब्बाय नायनो हागोन नोंथांमोननि ओंख्रिया मोजां गोदौगासिनो आरोना नै मुदुफुलाबो रुइजोब्बाय नै आराम रुइबाय बेदर साखिनोसै आं लोगोफोर ओंख्रि साखिनायाव बेदर साखिनो मोनाबा आं गोजोना आं नायनायसै आरोना नाङाखै संख्रियानो संख्रि एसे होनां लोगोफोर हाबगोनसै ना मागोनसै मिथिला जायखिजाया होना होबाय आङो
मुनि जाबाय टेस्टि जाबाय नै लोगोफोर ओंख्रिया जोंना मोनबाय आरोना थाव एक्सट्रा माबा नै बिदि दोनसै जेबो ओंख्रि सङाखै नालाय ओमफ्राय नै आंनि सामब्राम गुफुरा नोंथांमोना सोर बिदि सामब्राम गुफुर गथा होनानै जानो मोजां मोनो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आं साखिनोसै ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर आङो दा खांनोसै बेखौ नै ओंख्रिखौ लांफैदो ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आङो ओंख्रि साखिनो आरोना ओंख्रि साखिनो माने ओंख्रि साखिनायखौनो आं साखियाखै साखिनो लानायखौनो ओमफ्राय नै दासो गोथाव जाबाय बेदरा नै दसेयानो होनाया रोसिबो लोंगोन आङो आग्लासया हांसो बेदरानो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना ओमफ्राय नोंथांखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन